खुलुमबाय स्टुडियोआव आं उदास्रि मुसाहारि दिल्ली एनसीआर बर'थ थुनलाइ आफादा दिल्लीयाव मा मावनो थांखि लादों आरो दिल्ली एनसीआर बर'थ थुनलाइ आफादा दिल्लीयाव मा मावबोखो बेनि सायाव दिल्ली एनसीआर बर'थ थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथां निरला रामसियारिया माखासे बाथ्रा बुंथिदों। बिथां निरला रामसियारिया फोरमायनाय बायदिब्ला दिल्ली एनसीआर बर'थ थुनलाइ आफादखौ थांनाय 2022 मायथाइयाव सोरजिनाय जादोंमोन। 2022 मायथाइयाव दिल्लीयाव दिल्ली एनसीआर बर'थ थुनलाइ आफाद दानाय जादों। बर' राव हारिमु बर'थ थुनलाइखौ दिल्लीयाव रायजो जानाय बर' फिसाफोरनि गोसो गोरबोआव अराय थाबाय थादों। बिनि थाखायनो 2022 मायथाइयाव दिल्ली एनसीआर बर'थ थुनलाइ आफादखौ दानाय जादों होननानै फोरमायदों बिथां निरला रामसियारि बिथाङा। जोंनि जेसेबां मानि बर' गेदेमाफोर दं, गोरों गोरा दङ, सिटी एरियायाव माइग्रेट खालामो। मानो होनब्ला बिथांमोना साख्रिनि थाखाय, जिउनि राहानि थाखाय बिथांमोना सिटीयाव थाङो। बै जेब्ला बिथांमोना थाङो होनब्ला बर' राव थुनलाइ आरो बेखौ गोमानानै थायो। मानो होनबा बिथांमोननि जिथु मेलेम, बे मेलेमखौ जों थुनलाइ सोरजिनाय, हारिमु सिबिनाय बा जोंनि हारिमुखौ लाखिनाय बिथांमोनहा खाबु मोना। बेनिखायनो 2022 मायथाइयाव जोङो दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफाद दानाय जादोंमोन। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफाद जोनोम होनायनिफ्रायनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय दिल्लीयाव रायजो जाहैनाय गोरों गोरा मेलेमजिबि सुबुंफोरा बर' थुनलाइ सोरजिगासिनो दं। मख'नो गोनांदि दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफादा गोदोनिफ्रायनो दासिम जेसेबां खुगा मेथाइ दं बेखौ राव सोलायगासिनो दं होननानै फोरमायदों निरला रामसियारि बिथाङा। आरो लोगोसे जोंनि दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफादा जेसेबां मानि बर' खुगा मेथाइ दङ, दा गोदोनिफ्राय दासिमबो जेसेबां मानि खुगा मेथाइ दं, दोरैजिबार बसुमतारी बिथाङा मोनसे मिउजिकनि, मोनसे वेस्टार्न मिउजिक नटेसननि मोनसे जोबोद गोरों। बर'नि गेजेराव बुंनो थाङोब्ला नायब्ला सासेल'। बिथाङा थारमाने जेसेबां मानि हारिमुनि बर'नि खुगा मेथाइ दङ बेखौ वेस्टार्ननि माबायाव स्टाफ नटेसनाव ट्रान्सलेट खालामगासिनो दं। बिनि अनगायैबो दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफादा गोबां खामानि मावगासिनो दं होननानैबो फोरमायदों बिथाङा। दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफादा माखासे थांखि लानायफोरखौ जाफुंहोनो थाखाय बीटीसी सरकारनाव मदद बिदों बिथां दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथां निरला रामसियारि बिथाङा। बेफोर बाथ्रानि अनगायैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां निरला रामसियारिया मा फोरमायखो बिथांनि बुंनायनिफ्राय आबुङै मिथिना लादोनि फै। जोंबो 2022 मायथाइयाव दिल्लीयाव दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफाद दानाय जादों। मानो होनबा जोंनि जेसेबां मानि बर' गेदेमाफोर दङ, गोरों गोरा दङ, सिटी एरियायाव माइग्रेट खालामो। मानो होनब्ला बिथांमोना साख्रिनि थाखाय, जिउनि राहानि थाखाय बिथांमोना सिटीयाव थाङो। बै जेब्ला बिथांमोना थाङो होनब्ला बर' राव थुनलाइ आरो बेखौ गोमानानै थायो। मानो होनबा बिथांमोननि जिथु मेलेम, बे मेलेमखौ जों थुनलाइ सोरजिनाय, हारिमु सिबिनाय बा जोंनि हारिमुखौ लाखिनाय बिथांमोनहा खाबु मोना। बेनिखायनो 2022 मायथाइयाव जोङो दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफाद दानाय जादोंमोन। दा जेसेबां बीटीसी ओनसोल बा आसामनिफ्राय बा वेस्ट बेंगलनिफ्राय जेसेबां मानि बर' गोरों गोरा बिथांमोना दङ, बे बिथांमोना थांनानै जोङो बर' थुनलाइ आफाद दानायनिफ्राय बिथांमोना बोसोरब्रै जाबाय। थुनलाइयाव जोंना राजथावनि लाइसि दङ। बेजों लोगोसे जोङो थारमाने थुनलाइ सोरजिगासिनो दङ। आरो लोगोसे जोंनि दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफादा जेसेबां मानि बर' खुगा मेथाइ दङ, दा गोदोनिफ्राय दासिमबो जेसेबां मानि खुगा मेथाइ दं, दोरैजिबार बसुमतारी बिथाङा मोनसे मिउजिकनि, मोनसे वेस्टार्न मिउजिक नटेसननि मोनसे जोबोद गोरों। बर'नि गेजेराव बुंनो थाङोब्ला नायब्ला सासेल'। बिथाङा थारमाने जेसेबां मानि हारिमुनि बर'नि खुगा मेथाइ दङ बेखौ वेस्टार्ननि माबायाव स्टाफ नटेसनाव ट्रान्सलेट खालामगासिनो दं। बे ट्रान्सलेटआव मा जागोन उनाव बेखौ थारमाने जायफोर थारमाने मिउजिकनि, जेरै जोंहा हांखौ फराया होमब्ला, जेरै क ख ग बेबायदि मिउजिकआवबो मोनसे हांखो थायो। बे हांखोआव बिथाङा ट्रान्सलेट खालामगासिनो दङ। दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफादा सापर्ट खालामदों। बे मोनसेल' जोंनि बिदिन्थि। आरो जोंहा गोबां खामानि मावगासिनो दङ, जेरै ट्रान्सलेसन खालामनाय, एकाडेमिक काउन्सिलिं बिदि खालामनानै जोंनि दिल्ली एनसीआर बा बिनि नोंथांमोना बयबो मिथिगौ जे दिल्लीया इण्डियानि केपिटेल। बे केपिटेलाव थारमाने हादोरनिल' रायजो, बेलेग बेलेग गुबुन गुबुन रायजोनि मानसिफोरा फैया। बेयाव थारमाने गुबुन गुबुन हादोरनि मानसिफ्राबो फैयो। जों दिनै हाग्रामा बिथांखौ खावलायबाय, माखासे जोंनि थांखि दङ। बे थांखियाव जुदि बीटीसी सरकारा जुदि एसे जोंनो सापर्ट खालामोबा, दिल्ली बायदि जायगायाव थानानै, एनसीआर जायगायाव थानानै, जेराव थानानै जोंनि बर'नि गोरों गोरा जमा जायो, बे गोरों गोरा जमा जानायाव बिथांमोननि मेलेमखौ बाहायनानै जोंनि बर'नि आइडेन्टिटि, बर'नि कालचार, बर'नि लिटारेचार, बर'नि हारिमुखौ जेरै फोसावनो हायो, सोरजिनो हायो बा लाखिनो हायो, बेखौ जों खामानि मावगासिनो दङ। बेखौ जों लासैनो मावगासिनो दङ। बिथांमोना दिनै बर' थुनलाइ आफादा बेयाव बिजनियाव टेंकपाख्रि फोथाराव जेरै 65थि जिथु खालामदों, बेयाव गोबां ओंथि गोनां सावरायनाय जादों।
बेयाव गेदेमाफोरजों सावरायदों थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोनजों सावरायदों लोगोसे जायफोर थारमाने खुंथायाव दं बिथांमोनजोंबो सावरायदों जों सानो जे इयुनाव जों बयबो ज' जानानै ग्रासरुट लेभेलनिफ्राय बा सिटि एरियायाव थानाय बा गोजान गोजान जायगायाव थानायफ्रा ज' जानानै जुदि मोनसे खौसेयै जुदि सानोब्ला जों सानो जे बर'नि हारिमु राव थुनलाइखौ जों गोसारनो हागोन बुहुमावनो गोसारनोल' नङा जों गावनिखौ दिन्थिनो हानाय मोनसे गेरेमसा हारि बा जोंनि आइडेन्टिटिखौ फोसाबनो हागोन। जों नुनो मोनो सम सम जे गुबुन जायगाफोराव थांनानै गावनि रावखौ रायज्लायनायनिफ्राय जानगार दा नोंथांमोनाबो दिल्लीयाव रावखौ फोथांना लानायनि दा बेयाव जोंबो सानदों नोंथाङा जिहेतु बुंदों थारमाने बेयाव जोंनिया मा जादों जोंनिया थारमाने जेरै जोंनि बर' एस'सियेसनफोर गैया बर'नि जिहेतु गौथुमफोर गैया बै गौथुमाव 35 बोसोरनि सिगाव दिल्ली बर' थुनलाइ दिल्ली बर' सेसन दादोंमोन बेयाव थारमाने बेयाव इफेक्टिभ जायाखै दिल्लीयाव आं माबाखौ होनदों बिदिन्थि हिसाबै 2020 मायथाइयाव जों बाथौ गौथुम लादोंमोन जाहाथे बाथौआ मोनसे कालसारेल मोनसे हारिमुवारि धोरोम लायाबालासिनो हारिमुनो थाबाय बे बाथौ थानाय समाव ख्रिस्टियान धोरोमनि ब्रह्म धोरोम बिथांमोना सानो जे बे बाथौनि जों मानथार ओंखायनो जोंनि 2020 मायथाइयाव मा जादों बर' थुनलाइ आफाद दादों जेराव थारमाने जोंनि गोरों गोरा जायफोर बिथांमोनहा गावनि जिउनि राहानि थाखाय सिटि एरियायाव माइग्रेट खालामो बिथांमोननि गथ' गथाया जाहाथे फैनानै जों गौथुमाव मोनसे अर्गेनाइज बा फांसनफोर फाथिनायाव बिथांनि गथ' गथाया फैयो जोंनि गथ' गथाया थांनो गावनि हारिमुखौ दिन्थिनो हायो गावजों रायज्लायनो हायो गाव जोंनि हारिया मा बिथांमोननो गथ' गथायफोरनो जों दिन्थिनो लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो जोंनियाव मोनसे प्रब्लेम जादों जे जोंनिया थारमाने इंलिस टु बर' टु इंलिस बा आसामिस बा गुबुन हिन्दीयाव मोनसे राव सोलायनायनि रायलायनायनि मोनसे रेपिड कर्स थाया होमबा गुबुन माबायाव लेंगुवेजफ्राव बेफोरबायदि जोंनि बर' थुनलाइ आफाद बा गुबुन गुबुन माहारि आफादा दासिमबो डेभेलप खालामनो हायाखै बेखौ आं सानो जे जोंनि थुनलाइ आफाद बा गुबुन गुबुन माहारि आफादा जुदि मोनसे कर्स मोनसे डिजाइन खालामनो हायो आपल'ड खालामो बोरै रायलायनांगौ बेखौ खालामनो हायो मानो होनबा दानि जुगाव ग्लबेलाइजेसन जुगाव थारमाने बर' हिन्जावसाया गुबुन हारिखौ हाबा खालामो नङाबा सेंग्राखौ आरो जोंनि बर' हौवाया गुबुन हारिनि माबाखौ हाबा खालामो बेयाव ग्लबेलाइजेसना मेटसिं थायो बेयाव प्रफेसननि खोथा थायो माबा थायो होमब्लाबो इन्टारकालचारेल इन्टिग्रेसन जिथु दङ नङा होमब्ला माथ्र' जोंनिया मा जानांगौ जे बयखौबो नायनांगौ मानसिया मोजां जानांगौ नङा होमबा बेजों लोगोसे जोंनि राव थुनलाइ हारिमुवा थांनानै थानांगौ ओंखायनो जों स्टेप वाइज माबा लागासिनो दङ मोनसे स्टेप वाइज मोनसे आगानफोर स्टेप वाइज लागासिनो दङ जेराव थारमाने जोंनि गथ' गथायफ्रा दिल्ली बा गुबुन ओनसोलाव थानानै गावनि हारिमुखौ देखायो गावनि हारिखौ रायलायो रावखौ रायलायो बेफोरबायदि जों बेबस्था लासै लासै राहा लानांगासिनो गोजोन्थों